खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी सार अन्थाइ गावनायनिफ्राय सांग्रां जा आरो न'निफ्राय बायजोआव ओंखारलांनायनि सिगां बोथोरखौ नोंथांमोना नायग्रोना ला मानो होनना बुङोब्ला थांनाय 4 दाननिफ्रायनो जोंनि बिटिसिनि माखासे मानि जिल्लायाव गिलु बालुयै गिख्रंथावै सार अन्थाइ गावनायजों गोबां सुबुंनि जिउ खहा जाबोनायखौ नोंथांमोना खोनाबोदों आरो खौरां मोनबोगासिनो दं। थिग बेबायदिनो मैयाबो जोंनि बिटिसिनि माखासे ओनसोलाव सार अन्थाइ गावनायजों गोबां जिब जुनारजों लोगोसे सुबुंनि जिउ जोबनायखौ नोंथांमोना खोनाबोदों। थिग बेबायदिनो दिनैनि समावबो हरखाबै सार अन्थाइ गावनायजों सासे बर' आइजोनि जिउ खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 4 दाननिफ्रायनो जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां बेफोरबायदि सार अन्थाइ बार अखाफोरजों गिलु बालुयै जिउ जोबनायखौ एबा रुंसारि जानायखौ नोंथांमोना जोंनि खौरांनि गेजेरजों फोसावजानायखौ नुबोगासिनो दं। आरो बेबायदिनो नोंथांमोननि गेजेराव दुखुनांथावै मोनसे खौरां लाना फैदों जे फोथाराव माइ गायबाय थानाय समावनो हरखाबै सार अन्थाइ गावनायाव जिउ गोमादों। तामुलपुरा जिल्लानि पश्चिम झारगाव बर'लकुसि गामिनि मनेस्वर ब्रह्मनि मिनुथि बा मनेस्वर ब्रह्मनि बिसि मिनुथि ब्रह्मआ सार अन्थाइ गावनायाव जिउ गोमायो। थारैनो जोबोरैनो दुखुनांथाव खौरां होनना बुंनांगोन। मैयासो जोंनि बिटिसि ओनसोलाव सार अन्थाइ गावनायजों सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। दिनै फिन आरोबाव बोसोरनि ओंखामखौ बुथुमनो माइ गायनाय दा दैज्लां बोथोराव जा माइ गायनाय दिनैनि समाव सोलिगासिनो दं। बेबायदि माइ गायबाय थानाय समावनो हरखाबै सार अन्थाइ गावनानै तामुलपुर जिल्लानि पश्चिम झारगाव बर'लकुसि गामिनि मनेस्वर ब्रह्मनि अनजालि बिसि मिनुथि ब्रह्मआ सार अन्थाइजों गावनायाव जायगायावनो जिउ खहा जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बेखायनो नोंथांमोना बोथोरखौ नायनानै बाहेराव ओंखारलांनाया जोबोरैनो दिनै समाव गोनांथि होननानै बुंनांगोन। दानिया नायलांदो बिदिब्ला माबोरैहाय दुखुनांथावै माइ गायबाय थानाय समावनो हरखाबै सार अन्थाइ गावनानै जायगायावनो जिउ गोमादों मिनुथि ब्रह्म बिथाङा। नोंथांमोना जोंनि बे एक्सक्लुसिभ फट'नि गेजेरजों नोंथांमोना नायलांदो। এটা কোড নেবেন কুচিৰ হয় এই বাইদেউৱে হয় বাইদেউ নহয় কিবা বৌ হয় মোৰ জাৰগাঁও পথাৰত পেক দিব আহিছিলে। তাৰপাছত আৰু 8টামান বজাত তাৰমান ঢেৰকনি আহি গ'ল। তিতাতে মৃত্যু হ'ল। এতিয়া আৰু এই ৰাইজসকল তাৰমানে পেক দি আছিল ওচৰ চুবুৰীয়াতে। এতিয়া তাতে মৃত্যুটো উঠাই পেলাই এতিয়া মেডিকেললৈ আনিছোঁ। এতিয়া মেডিকেলে কি কৰে বৰলকুচি তে আমি দুয়ো আহিলে আৰু যেনিবা বিজুলী ধাৰাসাৰ বৰষুণত বিজুলী হৈ পৰিল। তেওঁৰ নাম মিনুথি ব্ৰহ্ম। তেওঁৰ পৰাৰ লগে লগে সমাজৰ মানুহ ওচৰা পাছৰি আছিলে। তেওঁ উঠাইখিনি মেডিকেললৈ গুচি আহিলোঁ। মেডিকেলৰ পৰা লৈ এতিয়া ৰাইজ গাঁৱত লৈ ৰিটাৰ্ণ গুচি জাৰগাঁও পথাৰত।